बाबू बाबू ओइ बाबू बाबू दैजि बे नखरावनो आङो साननै थानानै थांबाय जेराव नोंसोरखौ नागिरनायाव आं जेरावबो थानो जायगा मोनाखैमोन बिसोरहानि बाबुआ आंखौ गावसोरनि न'आव लाबोनानै उन्दुनो जायगा होदों थानो जायगा होदों आरो बिसोरनि नखराव रावबो गैया सानोल' आरो बिसोरो ओरैबायदि मोजां जे बिसोरनि आखल आखुखौ रावजोंबो जेजोंबो रुजुनो हाया ओरैबायदि मोजां नखरनि मानसि बिसोरो बाबू बाबू ओइ बाबू बाबू गैया नामा न'आव रावबो आरे माथो बिनि माथोखौ बै जोंहानाव आलासि फैनाया बिनि बायदिसो खोनादों ना बियो फैफिनदों आं बुंदोंमोन ना बेखौ गोमानाय मानसिखौ नागिरनानै मोनोब्ला नोंनि जायगायाव थाङैनि सिगां आंनि न'आव खनसे हाबफै होननानै ना बियो गावनि गोमानाय मानसिखौ मोननानै बुंनाय बायदिनो फैफिनबाय खोमा थारैनो माथोखौथ' बेबायदिनो खोनादों आरो बिसोर आंनि फिसाला जाफुंखौ बाबु बाबु होननानै गाबज्रिबाय थायोमोन औ बेनोखा बियो बेमारब्लाथ' आं जोबोद लाजिनायसो मोनबाय आंनि फिसालाखौ हेल्प खालामनाय आरो आंखौ आंनि फिसालानि सिगाङाव बाख्नायबाय थानाय बेफोर खोथाखौ मिथिनानै आङो जा लाजिनायसो मोनबाय आरोथ' आंनि फिसालाया बेजों हाबा जाफिननो होबाय नाथाय बेफोरखौ बाथो मालाय बेबा गोमानाय मानसियाबा सोर ना हिनजाव ना फिसा ना सोर जानांगौ हाबा जाखानाय खोमा बेफोरखौ दोनथ' बिसोरा आंनो बुंदोंमोनथ' फैफिन होननानै फैफिनदों आं नुजाहैनि बाबू नोंसा रावबो गैया ना न' सिङाव खामानि मावदोंमोन ना बिनिखायनो खोनायाखै फैगासिनो माथो नंमारगौ आं नोंखौनो होननानै सानदोंमोन जोंहानि बाबुआ दा मिटिं खालामदों आंबो न' सिङाव खामानि मावनानै दङमोन गाबज्रिनायखौनो खोनायाखै जोबोर मोजां जाबाय नों फैफिनबाय नाथाय नोंनि गोमानाय मानसिखौथ' नोङो नागिरनो थांदोंमोन नोंनि गोमानाय मानसिखौ नोङो लोगो मोनबाय ना गाज्रि दामोनसै नों बुंनाय नालाय आंनि गोमानाय मानसिखौ मोननानै नोंनि जायगायाव थांफैनायनि सिगां नों खनसे हाबलांफिन होननायखायनो आंनि गोमानाय मानसिखौ आं नोंसोरनोबो दिन्थिनो आरो सिनायथि होनो थाखाय लानानै फैफिनबाय जोबोर मोजां खामानि मावबाय नों नाथाय बोरोथो नोंनि मानसिया ना बाहेरावसो गारबोदों नामा बाहेराव गारबोआखै लाजिदों बिनिखायनो बियो आंनि उनाव थाखोमानानै दङ मानो लाजिलायनांगौ जाखो बोरोथो बिनानाव दैजि नों बिदिब्ला नोंखौसो बियो नागिरबोदोंमोन आब' हे सोर नों जा खालामो मोजांखौनो खालामो आंखौ बासायदो आब' नोंनि खाथियाव आं मोनफैफिनबाय आंखौ बासायदो आब' नोङो आंखौ बासायदो दैजि नों बेफोरखौ मा बुंदों बे नोंनि बोरै आब' जानो हागौ बे आंनि आब'सो बिदिब्ला नों बै सिगांनि हौवाया आं हमनो हाबाय आं गासैखौबो हमनो हाबाय बिदिब्ला नोंनि गोमानाय मानसिया आंनि बिनानावानोमोन औ नंगौ आंनि गोमानाय मानसिया बेनो थारखौ बुंनो थाङोब्ला बेबो नंबावा आंनि फिसाजो जेराव दैजिया आंनि फिसाजोखौ आंनो होनो नागिरा आंनि फिसाखौ बियो सिखोमानानै दोनदों आं आंनि फिसाजोखौसो नागिरबोदोंमोन नाथाय आंनि फिसाजोखौ आं मोनैखाय आं बिखौनो हमनानै लाबोबाय दा आंनो बिखौ नांगौ आरो आंनि फिसाखौ नांगौ नों बेफोरखौ मा बुंदों आब' प्लिज आब' नों आंखौ बासायदो आब' नायलाय नोङो बे रियाना बियो आंखौ गावनो सानसे समाव गोसो थोनानै बियो आंखौ गावनो लांबाय आरो बियो आंनि मोदोमाव दान मोननैनि गथ'बो दोनबाय आरो बिनि उनावथ' बियो आंखौ पात्ताखौनो खालामासै बियो आंखौ गारनानै बियो गोजान जायगायाव थांफिनबाय नाथाय नायलाय आब' आंनि फिसाखौ आङो एथ' खस्थ' खांनानै एथ' खस्थ' फेदेरनानै दा बियो आंखौ माब्रै खालामफिनगासिनो आं दा बिजों माब्रै थांफिनो आरो जाय फिसाखौ बियो नाङा होननानै गोरबोआव थानाय समावनो नागारदोंमोन दिनै बे गथ'खौ बियो बोरै नागिरबोफिनदों प्लिज आब' जेबो राहा गैला बियो आंखौ जोबोर अयनाय खालामनानै लाबोदों नोंनि सेरसिम आब' आं बोरमा गोमानानै बोरमासो नागिरनो फैदोंमोन बेयावनो बेखौ माबोरै ग्रोब लोगो मोनखो बियो आंखौ सिखा दिन्थिनानै आंखौ गोदोना हाफ्राबनो नागिरनानै आंखौ थुनो नागिरनानै बियो सिगि बेसिम लानानै फैदों प्लिज आब' नों माबा मोनसे खालामदो नङाब्ला आं आरो बेसेबांबा गोथौ हाखराव गब्र'फिनसिगोन आब' नोंसोर मिन्थिखागौ आं बेसेबां खस्थ'निफ्राय दिनै बबेसिम सफैदों आं आरो बाबुलाखौ थका होनो हानाय नङा
बाम्बुलाय आंखौ जोबोर अनो बिसोरनि नखरनि मानसिफोरा जोंखौ जोबोर अनो आरो बिसोरनि नोजोराव बोरै फोथाय खेबस' खालामबावनो आंनि फिसाजोआ दा आंनि बिखुनजोनि न'आव दङ बे हारसिं आंखौ नागिरगासिनो प्लिज आब' नों माबा मोनसे खालामदो आं आरो बाबुलाखौ नागारनानै आरो आं रावनोबो अननाय होनो हानाय नंला प्लिज आब' प्लिज नों माबा मोनसे खालामदो आब' प्लिज सानला बेबायदि होननानै मोनथिमोनब्ला आं बेयाव लाबोआनोमोन आंनि खोथाखौ खोनासंलाय आं नोंखौ जोबोर गियानि गुनि सानो आरो नोंखौ मोजां मानसि होननानै नोंखौ फोथायनाय लाखिनानै आं नोंखौ सिनाय मोनैब्लाबो आंनि न'आव नोंखौ साननै थानो जायगा होबाय आं नोंखौ दाहार दुहुर खालामनानैब्लाबो ना बेदरजों आं नोंखौ साननै गाहाम जाहोबाय आरो नों दिनै आंखौ गावनि असे परियाल बायदि सानदोंब्ला नों दिनै आंनि परियालनि मानसिफोरजों नों माब्लाबाबो बेबायदि अयनाय खामानि मावनो हानाय नङा आं नोंनि सायाव फोथायो नोङो आंनि बिनानावखौ हगारगोन अब्ला आं मा खालामनांगौ दा अब्ला आं दा मा खालामनांगौ आंहा बे संसाराव न' बां गैया रावबो गथ' गथाय गैया रावबो हिन्जाव गैया रावबो बिमा बिफा गैया रावबो आंगो होननाय गैया बे संसाराव आं हारसिं बेनिखायनो आं सानदों दैजिया सोरजों हाबा जायो जाथों आंहा बेयाव आपत्ति गैया दैजिया आंजों थांफिननो हायाब्लाबो आंनो आंनि फिसाखौ नांगौ बे संसाराव आं हारसिं थानो हाया बे संसाराव आंबो सासे फिसाजो लानानै आंबो सासे मानसि महरै बे संसाराव थांनानै आंबो बे संसाराव थांना थानो लुबैयो दे नोंनि खोथाखौ मानिबाय आं नोंनि बिनानावखौ हगार हरगोन बियो बे गावनि हौवाखौ थगा होनो गोसो गैया नाथाय बेथ' बै हाबा जाफिननाय हौवाजों बेथ' गथ' खांफिनखागोन ना बेथ' गथ' मोनफिनखागोन नों बुंनानै हो जे गथ'खौ आंनो हरनो हो दैजि आं मा खालामबावनो बिनानाव बेबायदि जे हरखाब एथ' गिदिर समस्यायाव गोलैगोन आं सानाखैमोन दैजि आं दा मा होननानै बुंनो मददखौथ' खालामनो हास्थायो नाथाय माबोरै मदद खालामबावनो दा नोंखौ आं माबोरै बासायबावनो दैजि आं दा मा बुंबावनो नों जोनोम होनाय फिसा नों हारसिङैनो खांबोनाय गथ'नि सायाव बेसेबां अननाय दङ बेखौ नोंनि गथ'नि सायाव नों मिथिगौ आंनि गथ'नि सायाव आंनि अननायखौ आं मिथिगौ जे खोथायाव दङ हौवाखौ गारनो हागोन अब्लाबो फिसाखौ गारनो हाया बेबायदि मोनसे खोथा दङ हौवाफ्राबो बुङो हिन्जावखौ गारनो हागोन फिसाखौ गारनो हाया बेबायदि खोथा दङ दा आं मा खालामबावनो आं बुंनो ना फिसाजोखौ हर नों थादो आं बुंनो ना जे फिसाजोखौबो दा हर नोंबो दाथां आं दा मा बुंनो जेबो राहा गैया दैजि नोंसो सानैल'सै बे केसखौ समाधान खालामनो हागोन ना बे केसखौ रावबो समाधान खालामनो हाया बे केसखौ नोंसो सानैजों मोजां रायलायलायनानै बुजिलायनायनि गेजेरजोंसो बे केसखौ समाधान खालामनो हागोन रियान प्लिज आखाइ खबजबो आं रियान नों आंखौ अननानै आंखौ नों हगार हरदो आं गुबुननि जाबाय रियान प्लिज नों आंखौ हगारदो आरो आंनि फिसाजोखौ आंनो गथाय आंनि फिसाजोखौ आङो उदैयाव 9 मास लानानै खस्थ' जोनोम होनानै दिनैसिम आंनि फिसाजोखौ आं खांबोदों बाबोदों फेदेरदों आंनि फिसाजोखौ आं माबोरै नोंनो हरनो आंनि फिसाजोनि मोखां नायनानैसो आङो थांनानै थायो प्लिज नों आंखौ आरो आंनि फिसाखौ जों सानैनि अनलायनायनिफ्राय जोंखौ गोजान दा खालाम प्लिज बिनि सोलायै नों जा बियो आं बेखौनो नोंनो होनो गोसो ना सना ना थाखा ना फैसा मा नांगौ आं नोंनो होगोन थेवबो नों आंनि फिसाखौ आरो आंखौ हगारदो थिग दङ नोंनो बुंखादों दै आं जा बियो बेखौनो होगोन बिदिब्ला आं नोंनियाव मोनसे जिराद बिनि नों होनो हागोन बुं रियान आंनि फिसाजो आरो आंनि नखरनि अनगा नोंनो मा नांगौ आं होनो हास्थायगोन होनो आं सेस्था खालामगोन बुं नोंनो मा नांगौ खालि नों आंनि फिसाखौ दाबि आरो नों आंखौ गावनि खालामनानै लाफिननो दा हास्थाय बिनि अनगा नोंनो मा नांगौ आं होगोन दे थिग दङ बेयो नोंनि आबु जायोना नोंनि आबुखौ आं फसायो बिदिब्ला नोंनि आबुखौ आंनो खालामना होनो हागोन नोङो नोंनि आबुखौ आंनो गथायनो हागोन नोङो बुंदो मानो जेबो बुंनो हायासै बुंदो नोंनि आबुखौ नों आंनो गथायना होनो हागोन
आंनि आंगो खालामना होनो हागोन? नोंनि आब'खौ आं जोबोद फसायो। नोंनि आब'खौ आं मोननो हास्थायो। बुंदो नों दाना आंनो होनो हागोन ना नोंनि आब'खौ बानायनानै? बुंदो।